बाला जा खस्थ' मोनबायहाय आयै खिथुआवबो फासाय खालामजोब्बाय दै सिजा गिसि गिला गस्ला गानै बेनिखायनो फांखानि बारजोंनो फोराननोसै आं खिथुखौ एसे गोरान जानायनि मा एसे खस्थ' होखो बे आंखौ हाफांगालाय आयै जि आलौबाय साबायहाय मा खालामबा गाबावगोनथाय मुलि नागिरलांनोसै आङो सोमस्रिनाव गोसोखौ स्रां मोनलायबायलै सन्थला थांखांनायनि थाखाय एबारनिफ्राय सावलुन बावलुन दाजासै दे अमा राजा मोजां जागोनब्रा हांग्रिमोनदि नोंल' आंखौ गोरजिया थानो दा थिनहर मिथिबाय साम' खिंखिरिजों नों मोजां जानानै खिन्थिग्रो होमबासो नों एसे टाइम होदोब्रा थौदो न'सिम न'आवबा मा अबस्था जानानै दङ ओरैनोबा दै लोमजोब्बाय ओइ अमा राजा ओइ नोंसोर सानैयानो ना अमा राजा आरो हांग्रिमोनदिमोना मा सोंनाय जाखो बेलाय आरे भाइ नोंसोरखौ ज' बिदि नुफेरा नालाय सोंबायब्रा हा नोंहालाय मा लान्थिथि थफिराम बे अखा बोथोराव टफिबो गैया गस्लाबो गैया माथो बुंबावनोब्रा साला दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया दैयाव गोजावना दंमोन बेखौ बोखांनायावनो गस्लायानो सिजोब्बाय दा गिसि गिला बोरै न'सिम थांनोब्रा टावेलजों थांनांसिगोन उपाय गैला बे टावेलखौलाय बबेनिफ्राय खावखो नोंलाय बबेनिफ्राय मोनबोखो बेफोरखौ सोंबाय थानांलाब्रा जायखिजाया जगार खालामब्रबबाय आं ओमफ्रायलाय नोंसोर सानैलाय बबेनिफ्राय फैखो नोंनोलाय मानो नांगौ नोंबो साला टावेलखौ बबेनिफ्राय मोनदों बेखौ खोन्थायाखै आच्छा दे बेफोरखौ बाद होथ'लाय नोंसोरनि बाइकखौ मोनथ'गोन नामाब्रा माने सानाबो हाबसिगोन ना अखाबो जागासिनो दङ दैफोराबो लोमसावलागासिनो दङ बबेबा लामायाव बेनिखायनो बाइकखौ हरदोलै गाबोन फुङावनो होफैगोन आं हैद हरा हरदोब्रा गाबोन फुङावनो होफैगोन दालाय माथो नांबावगौब्रा हर जाखासिगोन आं हरालै बाइकखौ गाबोन फुङावनो होफैगोनब्रा बाइकखौ हरथ'दोब्रा माथो जानोखाय है आं बुंबायना हरा होननानै हा हरबालाय माथो जानो देनां बिसोरखौबो नांफिनगोन जागोन ना आं बुंखाबायना हरा होननानै बा हरमारथारा आरो होमबा आंनो दा मोनायाव बोरै खस्थ' थांनांगौ जाखोब्रा टेकार मोना मिउजिक मोना हा जोंहानावनो हर थादो आरो होद हर थायालै न'आवबो एसे खामानि दङ हरथ'दोब्रा बाइकखौ मा खामानि दङब्रा नोंनालाय बे हरावलाय हैद हरालां रोंलां बे मानसि सासेखौ थोदो न'आव थांनोसै नुबायना रायजोफोर अमा राजा मास्टारनि आखलखौ बाइक गंसे बिनायखौनो होथ'नो हालाब्रा गाबोन होफैगोन होनखाबाय आं नंमारगौ रायजोफोर जिउआव मोनसे लेसन मोनबाय नों जुदि सोरनिबा थाखाय इम्पर्टेन्ट नङाब्ला नोंखौ मालाबाबो फैसा 10 थाखाबो हेफाजाब होनाय नङा मिथिबाय दानि जुगनि मानसिफ्रा हेफाजाब होनायनि सिगां जखा सुग्रोना नायग्रोयो हेफाजाब बिग्राफोरखौ हेफाजाब होनायनि सिगां सानग्रोगोन बे मानसिया बेसेबां इम्पर्टेन्टनि मानसि बेसेबां खामानिनि मानसि बा बे मानसिनि स्टेन्डार्डआ बेसेबां गोजौ बेफोरखौ नायनानैसो हेफाजाब होयो मानसिया दुखिया मानसिनो थाब हेफाजाब होआ माहाजोन गारि गुरा थाखानाय बा एसे माने स्टेन्डार्ड टाइपनि मानसिनो गारि गोनांबाबो माने हरगोन आरो दे लांथ' गाबोन होफैबानो जागोन बेफोरबायदि खोथा थायो आरो नाथाय नोंखौ एसे ल' स्टेन्डार्डनि नुदों होमबा नोंखौ हेफाजाब होनायनि सिगां बायदिसिना बुंगोन आरो ना फाय फुयैबो खालामगोन मोखांफोरखौ सिं बाराबा दागा मिगाबो बुंलाबायगोन है गैया माया खायसेया थगायगोन खायसेया हरनो बायो होननानै बुंखागोन डाइरेक्ट बेनिखायनो मानसिया जेब्लाबो इम्पर्टेन्ट जानांगौलै दानि जुगाव बयबो होमबासो रेसपेक्ट होयो बेनिखायनो रायजोफोर माहाजोन जा फैसा खामाय आरो रेसपेक्ट ला दुखियाफोरखौथ' रावबो रेसपेक्टखौनो होखायानोसै आइला आं दसे न'आव गैयावनो दैयासो ज' फैना थाफैजोब्बाय माथो दालाय मा जाबावनांगौ जाखोलै मा सानदों नोंलाय न' सिङावबो दै हाबजोब्बाय सफैबाय माथो आइला बेवाइफोर इसेबां खस्थ' मा दै रोगालाबायखो गैलाहाय उन्दैफोर न'नि टिपकला दैयानो लोमजोब्बाय बेनिखायनो मालायनावसो थांनानै लायदों मा होनखो न'नि दमकलाबो दै लोमजोब्बाय औहाय टिपकलानो गोदोबायसो बेनिखायनो न' खाथियावसो दै लायदों हर बाजों बेवाइफोर बोरैबा लोमजाबायनो हागौ नों अखा हानायफ्राव खस्थ'नो बांद्राय अखा सिजानाङा दे बेवाइफोर अखा सिजाबा मुलि लायनो हाया लामाफोरा बायथेला जोबनानै दङ जागोन दे हा दैयालाय ओंखाम संग्रा न'आवबो हाबबाय नामा गैया ओंखाम संग्रा न'आव हाबाखै दे होमबालाय मोजाङानो नोंहालाय मानोथो बाल्थिंखौ लाना गसंबाय थाखो न' सिङाव लांदो जागोन दे नोंहा थाथ' आब' औ हांग्रोमोनदि बुं नों अमा राजाजों बांद्राय गुलि दाजा मिथिबाय अमा राजानि आखला बारा मोजां नङा मिथिखायो दा जागोन दे हांग्रोमोनदि बेवहाय नोजोर होग्रा मा होनबावगोन आं बे अमा राजाखौ सोमस्रि आंखौ रागा जोंदों नामाब्रा आंलाय मानो रागा जोंनांगौ नोंखौ माने आं जौ लोंनानै थांखांनायनिब्रा मा एसे जाम्बा राव बाहायखो नोंलाय सन्थला नों जुदि फेनेल जानानै बिस मुलि जानानै थांखांब्लाबो आं खुसिसो मोनगोन सन्थला दे बिदिबालाय अमा राजा बिदि होनना जौखौल' सिगां दा खालाम दे जागोन थौदो न'आवबो दै लोमजोबथारबाय
जोंलारियालाय बहाथो दङ जोंलारिखौ आं हाफांमोननाव दोनबोबाय आरो हाफाङा ओंखामबो होबायनो फन खालामनानै खोन्थाहरदों दानि हाफाङा आच्छा थोलाय एसे बाजार खालामहैनि बेनिफ्राय न'आव थांनोसै आरो जोंलारिखौ उनाव लायगोन दे थाथ'थों बियो हाफांमोननावनो जागोन दे आयु बाला दाबो दै लोमगाला बिसानावबो ओइ सोमस्रि ए माथो दावसो देलायसो फै हाबफै सोमस्रिहाय बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय मा जाखो हाफां खुगा जिब्लाङा आंनो खुरुनि मुलि होननानै बानलुखौनो देनानै हरदोंहाय बेखौनो आंहा खुगायाव खिथुआव फोनना लाजोबनानै जाबायदि खस्थ' मोनदों खिथुआबो दायो बल्ला बल्लि जाजोब्बाय फासैबो खालामदों आलौगासिनो जि खस्थ' मोनबाय आंखौ एसे हेफाजाब होदोहाय मा होनखो दावसो देलाय बानलु बाथोनखौनो फोननानै लादों औहाय बाला आयु मानोसै बेफोरखौ दा सोंसै दे माबा मोनसे बेबस्था खालामदो दे जागोन फै हाबफै माथो न' सिङाव दै गैया औ न' सिङाव रानबाय सिथ्लायावसो दाबो दङ फै जिरायफै आं मुलिनि जगार खालामनि हा जोंलारियालाय ए जोंलारिया हाफांमोननाव दङ दसे थानानै लायनोसै आं अब्लाथ' जोंलारिखौ आंसो लायगोन नारजि बुदांखौ एसे एदावबायनो मोनोदां फैदो दावसो देलाय मा सानखो आं सानदोंखि आङो जोंलारिखौ लायगोन नोंलाय मानो खस्थ' खालामनांगौ आं लायगोन दे नाङा दे आंनो लायगोन हे जाम्बि गराय नुबा सिंसो बायनांगौ दा खामानि मावग्रा थाबा मावनोसो होनांगौ जाम्बिलाय आं लायगोन दे जागोन दे नुदों जोंलारि नुदों आं माबायदि रोंगौ माबायदि हायो नों बिदि खालामनो बेबो आंनि बायहातनि खेलासोब्रा जोंलारि जोंहा रिल्स भिडिअ बानायहैनि अखायाव बेना माथो खालि रिल्सल' जायाफ्रामा नोंलाय मा मिथिगौसै फै जोंलारि जोंहा भिडिअ बानायहैनि एसेबां अखायाव मा रिल्स भिडिअ बानायहैनोलाय बानायगोन आंहा गुमि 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 टुरु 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 होननायखौ फैना जोंलारि आं रिल्स बानायनोनो रोङा नों बानायनाङा दे नों केमेराखौल' हमनानै हो फै जागोन दे जोंलारि मासेयाव दाउ बाथ'थारलै नों मा जाखोलाय आयै माखौ एसेबां मिनिसोदों मिनिनो ओंखारदों आं सासे मानसिखौ साजा होनो मोननानै सोरखौलाय आयै नोंनोलाय मानो नांगौ दे मोनथिनाङा नोङो ए आयै बानलु बेदांसो आंबो बिराद खामानियाव होयोथ' खोन्थाब्रा आयै माबाहाय दावसो देलाया नोम्फाखौ एदावबाय थानायनि एसे मस्ला होदोंमोन आं बेखौ ए बे सिख्लायाना आफानो वाट्सएपआव लाभ इमो हरबाय थायोलै लाभ गोजा जा हरबाय थायो मा औथ' आरो बे सिख्लाया आफानि मबाइलाव मेसेज हरबाय थायो आच्छा बिदिसो अब्लाबो नारजि बुदां आंनो खोन्थालायाखै आरो दावसो देलाय मेसेज हरो होननानै र' नारजि बुदांनाव सोंगोन आं फैथ'ल' बियो आंखौ थगायलायदोंना नारजि बुदाङा ए दिनैबा हले महाभारत जासिगोन बायदि मोनबायलां हे बेथ' जोंलारिसोलै मानो गाबखो बेलाय मा जादोंलाय मा जाखोब्रा मानो गाबखो जोंलारि आंखौ फावगालिया बुदों फावगालि मानो बुदों नों जोंलारिखौ होनबालाय मानोथो मबाइलखौलाय मोजाङै हमनानै होआ मबाइल मोजां हमाबानो नों बुगोन आरो माथो दासिमबो मबाइल हमनो रोङा आरो बे इसिबां गिदिर जानानै आं मबाइलखौनो दांबाय थाया आंनाव मबाइलानो गैया नोंसोरनि बायदि होनबालाय नोंसोर आफानिफ्राय बिना लानो हाया आरो ओइ जोंलारि बांद्रायबाय दै मानोथो मबाइल बायनानै होआखै होनबा बिसानि बिफाया जौल' लोंबाय थायो दाद बिदि होननाङामोन नामा ओइ जोंलारि गाबनाङा दे सिखार जोंहा फैसायानो गैयाबालाय माजों मबाइल बायनांगौ दे नोंसासो बिफाया जौ लोंबाय थायो दा जौ फाग्लाग्ला नोंसा बिफाखौ फैसा खामायनो खोन्थानो होआ मबाइल गंसेखौनो बायनो हालायि इसिबां दुखिया ए जोंलारि मासि गाज्रिलै नों आं मोजांसो दा ओइ गथ'फोर मा दावरावहाय आंखौ बुदों फावगालिया ओइ फावगालि मानो बुदों नोंलाय जोंलारिखौ नोंनोलाय मानो नांगौ आयु बाला खुगाया बेगार बायदि गोबौथार माथो ओइ सिखार गाबबाथाय जाम्बि बायदि नुयो आं न'आव थांनोसै आच्छा खिन्थालाय नोंखौ मानो बुदों आं मबाइल हमनो रोङाखैमोन भिडिअ बानायनायखौ बेखौनो फावगालिया बुदों आयु बिदिथार आरो
नोङो फावगालि माथो बुयो आङो मानोथो मबाइल हमनो रोङा बेलाय नोंलाय खोब रोंदोंमोन उदै सिंनिफ्राय रोंबोनायखाय नोंनि रोंदों आं जोनोम जायैनिफ्रायनो रोंदों आं आयु बाला उल्थाथार माथो बेलाय मानोथो भिडिअ लानो रोङा आं इसिबां मोजां खस्थ' खालामना मोसादोंमोन ओइ थङालि गथ' भिडिअ लानो रोङाबानो मानसिखौ बुयो नामा औ बुयो आं बांद्राय उल्थायानो थाम्फैखौ सेफ्लेनाय बायदि सेफ्लेगोन आं मिथिबाय आरे ना नोंनि बे खानायखौ हास'नानै अजा बुरिनो हरगोन आं बांद्राय दुगिया आं आंनि खानायखौ जोबोद मोजां मोनो बेनिखायनो मालायफोरखौ दाबु मिथिबाय बयनावबो मबाइल थाया बयबो मबाइलखौ खेबसेयैनो रोंजोबा सोलोंनानैसो रोङो मिथिबाय दा जोंलारिखौ सरि बुं आं आइया बुं होनबाय ना आं बुङा बुंनोबा बुं नङाबा नोंनि खानायखौ हराव फैनानै हास'गोन आं आंनि खानायखौ हास'नो होनदोंना नोङो आइनो खोन्थाहैगोन आं आयै दागाब जोंलारि फावगालिखौ सिगिबाय आं थेंक इउ ओइ दावसो देलाय इसिबां गोहोनों दावसो देलाय आंनि न' फैबावलायबाय नोङो आरो आंनि फिसाजोखौबो सोगाब फैलायबावदोंसो नोङो फैनानै नोंनि फिसाजोखौ बुनो होननानै बुवाखै आं बेलाय मानोथो जोंलारिखौ बुनांगौ गथ'जों गथ' जालायनायावलाय नोंहालाय मानो डिस्टार्ब गथ'फोरालाय दसेनो बुलायगोन दसेनो मोजां जाखागोन ना गोसोसो बांद्राय गोसोसो बुंबाय थाना मिथिबाय फुरुनि मुलिखौ बावबाय नोङो हा बावबाय खिथु खुगा आलु होजानाया आंजों बेखौबा हले मालाबाबो बावा आंखौ इसिबां खस्थ' जाहोदों नों लाजिया नोङो गथ'फोरनि सिगाङाव जेबो बुंला आङो ओइ जोंलारि थांलाय ओइथिंजाय जागोन दे ओइ बानलु बेदां नोंबो थां अके दे बुंदो मा बुंनो लाजिया मालायनि हौवा सेना लानो नागिरग्रा माथो लाजिया नोंलाय दानो बुना सरगोन आं गोसोसो खुगा आरो खिथुखौल'सो खस्थ' होदों आं नोंनिखौ एबारनिफ्राय मेगनखौसो थांखिगोन आं मेगनखौ आंहा नागिरना खननानै सोना लाफिनगोन आंबो जाम्बि नङाथ' नोंनि मेगन थाइनायखौ नागिरनो थाखाय मेगनखौनो दोना आं नोंनाव आच्छा थांनोबा थांसै आंनि न'निफ्राय नङाबा मेगनखौ बख्ल'गोन आं बख्ल'मारगोनसो नामासै बेलाय हे बाल आं जोंलारिखौसो लांनो फैदों दा सोमसिया लायनो थिनहरनायखाय थैनोबो हगार हरामोन आं नोंजों मिथिबाय आंनो दोनहैगौमोन सोमसिया बुंहरनायखायसो हगार हरफानोसै आं नोंजों गोसोसो ओइ जोंलारि फैदो न'आव थांनायसै रा खुरुनि साजाया जोबग्रोथों बेनिफ्राय मेगनखौनो थांखि मारगोन आं इसोर मटर साइकेल दाब्रायनाय बायदिसो गरदगासिनो दङ ओंखाम जानांगौआ ओइ फाग्ला फैदो ओंखाम जानोसै उन्दुनि आं फैदो मा जाया बेलाय हस्पिटालावबो जेबो जायाखै नोङो फैदो आरो मोनसे खोथा गासैबो रुमावनो दै लोमजोब्बाय हनै अमा राजानि रुमाबो दैजोंनो बुंफबजोब्बाय बिसना बारजोब्बाय उन्दुनो जायगा गैला दिनै बहा उन्दुयो जगार खालामदो खोनासङाखैना नोङो साम' खिंखिरियाबो उन्दुनो जायगा गैला बेनिखायनो साम' खिंखिरिखौबो बेयावनो उन्दुनो होनोसै आं मा औ बेलाय बहाथो उन्दुनांगौ जाखो न'आनो बिसनाया लोमजोब्बायबा बेल'सो एसे गोरान जानानै दं आं मिथिया साम' खिंखिरि थाबा आं उन्दुआ मानो उन्दुआ जानांगौ जाखो ओरैनो अब्लालाय बेलाय बहाथो उन्दुनांगौ जाखो नोंलाय बहा उन्दुगोन उन्दुनोसै आरो आंबो जायगा नागिरना बहाबा खना खनला जेरावबो दै लोमजोब्बायबालाय नोंलाय बहाथो उन्दुनांगौ जाखोब्रा उन्दुगोन बेयावनो गासिबो ज' ज' जाजाय उन्दुआ मा उन्दुआबालाय माथो जानोखाय बे दै जानायाव बहाथो उन्दुनांगौ जाखो नोंलाय सोरानावा मालायनाव थांना उन्दुहैनोसै आरो लासिंसिं आंहासो मानहानि थांगोन थोद मास्टारनि हिनजाव लायानो उन्दुनो जायगा गैया होननानै बुंगोन ओरैबा बिनि सायाव हिनजाव गदाय लाबोखादों जाया थागोन बेयावनो उन्दुगोन ज' ज' जाजाय हिनजाव गदाय मोननानै हिनजाव गिबिखौ होखारदों होननानै आंखौसो बुंलाबायगोन दे जागोन उन्दुगोन दे बेयावहायनो आं हले गेजेराव उन्दुआ आंबो गेजेराव उन्दुआ अब्लालाय गेजेरावलाय सोरथो उन्दुगोन नोंनो उन्दु आरो आं उन्दुआ गेजेराव आं जिङाव उन्दुगोन नांगौबा नों गेजेराव उन्दु अमा राजा नोंनो गेजेराव उन्दुदो दे नोंनि खोथा लाया माथो आं नोंनि खोथा लानांगौबा हिनजाव गदायनिसो खोथा लाग्रा सानगोन आंखौ मानसिफ्रा ओइ हांग्रेमोनदि गेजेराव उन्दुदो दे आं गियो गेजेराव उन्दुनो
मा गेजेराव उन्दुनो गिलाबायनांगौ जाखोब्रा गेजेरनिखौ मोदाइफ्रा बांसिन नोजोर होयोनो ता रोंलालां उपाय गैला उन्दुनोसै आं गेजेरावनो माइसे हांथोनो मोनखोलै आंलाय ओइ आंग्रोमदे उन्दुनोबा उन्दु सिरि सिरि दावराव खालामबाय थानाङा चल लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै उननि एपिसोडखौ गाबोन नुगोन बाय बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दै आसि बिमा थुनानै गालां